बिटिसि आव नायसै। बेलासियाव बिराद मोजां जायोना, आंबो थांनोनो मोना। फिसाफोरखौ दोनलांनायनि बाहाना नायनोसै आंबो एसे। नै सफैबाय जोङो, नै बर्ड माबायाव बिटिसि आव सिङाव हाबलांसै दा बिटिसि। औ, एसे सिगां दाबो मोजां नुयो नै, बांद्राय गाज्रि नुथ'वाखै। दा मोनाद्रायबा लाइट जोंसै आरो। जाखादे होननो आराम साजायबायमोन साजायनायालाय ना, दिल्लीनि बायदि नुलायदोंमोन। फैफेरबायमोन नों? नै ओरैथिं जि मोजां नुदों। दे दे दे, फटक लानो ओरै जा मोजां नुदों। नै बेखौ सान हाबहांहां जों ओरैबायदि समायना नुखादों। बिटिसिआव बेरायफैदों, बाजैनि फिसाजोफोर फैदों नालाय, ओमफ्राय बिसोरखौ एसे बेरायनो लाबोदों आङो। खाथि खालायाव जेबो बेरायग्राथ' गैया, ओरै गौराङावथ' नुबाय थाखाबाय नालाय, गौराङाव थांला होननानै खाथियावनो एसे बेरायफैबाय, बेदर लांथावथाव, बाजार खालामथावथाव। जा मोजां नुखादों बैखौ नायनानै, सान हाबहांहांजों मोजां नुथारदों। बिराद बेरायफैदों मानसिफ्रा, नै जेरैबो भिरथार, लाइट जोंहांबाय, लाइट जोंहांबाय, लाइट। बिल्ली लाइट जोंनानै मोजां नुसिनबायलै इथिंजाय। लाइट जोंजोब्बाय नै दा हरैबो। फ्लेगा जा मोजां बिरदों नै इण्डियानिया। हो, बे थाबाय थाबाय बावनो बोख्लायला। ओहो, बिबारा बिराद मोजां मोजां बारदोंहाय। हिन्दुस्तान, हिन्दुस्तान, हिन्दुस्तान। आচ্ছা, बेनि थारानो गाम गोमदों। नै बेयाव दङ जोंना बड'फा उपेन्द्र। हा, स्नेक ट्रि। ओरैथिं थांबाय अफिसाव, हनै अफिसाबो बेयावनो। स्नेक ट्रि बेखौनो होनो। मम्मी, देखो, हमारे घर में ये वाला पेड़ ही तो है फूल। औ, बेनोथ'। हाँ, लेकिन ये बड़ा वाला है। नै स्नेक ट्रिनो बियो। बोनसाई है ये, बोनसाई। हा। बोनसाई ट्री। बनजाय ट्रि। बिथिंजाय क्वार्टार जोबनो इएम फोरनि थाग्रा, इएम नि क्वार्टारा नै इएम फोरनि ओरै जाजोब्बाय आरो लाइन लाइन, जोंनि बर'नि मानसि गिदिरफोर थाग्रा। रास्ते के बीच में आपके रहने की ना बहुत गंदी आदत है मम्मी। हाय हा, बोरो बेक साइडनि माबाया। रास्ते के बीच में ही खड़ी। ओरैथिं बांद्राय लाइटबो गैला, ओरै अफिसथिं रावखौबो माबाया नालाय हेल' गैया। दा फैफिनबाय नै जोङो, थांफिनसैलाय बिटिसिआव बेरायफैनाया। खोदोमथला बाजाराव हाबलांसै एसे, खोदोमथला बाजारसिम एसे थाबायबोबाय नै, खोदोमथला बाजाराव हाबलांनोसै। बेदर, खोदोमथला बाजाराव एसे हाबनानै बेदर लांफानोसै आलासिफोरनो। ओंखाम जाबाय जोंना, जेबो गैया, दालि जहल, ओमफ्राय नै चिल्लि चिकेनल' संनानै होसाबबाय। थावखौना थाव दा मिथिलाबो, आंबो टेस्ट खालामनो मोना नालाय। गोथाव जादों, गोथाव, भेरि टेस्टि। जोंना आनैया गोथाव गोथाव संनो रोंखायो, सोरबा जानोबा जाफै। संनानै होसाबबाय। आंखौ जाहोगोननो गाव, आं बुरिबा। माबा मोदोमखौ नागिरनानै माबा। है ना? हायनानबो होखायासै आं, सेल्फ सिस्टेमसो होबाय। साथामल'खा नालाय बिब' बिनानाव, ओंखायनो हायनानबो होआसै, गाव गावबाव सेल्फ सिस्टेम। आंहा जायाना सावन मासाव, ओंखायनो आङो टेस्टबो खालामाखै। सावन आया। इ ओंखाम जानायाव र' गौराङाव जुलायहैगोन र' गौराङाव। माला? गाबोन? मालाबा र' थांगोन गाबोन समफोर।